बाब जेलनिफ्राय गनाय रखम मोनबाय आं दिनैसो। आमाइलानि न' बायला जिलायाव थायै थायै एकदम बरिं जालाय लांदोंमोन आं। बेखौनोबो मोजाङैबो उन्दुनो मोना, मोजाङैबो जानो मोना। एकदम दिननिफ्रायसो शान्ति मोनसिगोन आं। ओम शान्ति शान्ति। पुचुकु दिनैसो जेलनिफ्राय गबोनाय रखम मोनदों न' बालनि। दाबा जेलनिफ्राय गबोबा बोरै मोनो? आंथ' जेलाव थाफेराखैना। जेलनिख्रुइ खममोन नामा बिसोरनि न'आ? मोजाङै सान्थि मथे उन्दुनोबो मोना, मोजाङै सान्थि मथे जानोबो मोना। खालि खारै ओंख्रि रुनाय, बानलु बाथोन, थै फाग्ला फाग्लिसो जागोनलै, सैमाबो जाया बे। थेवब्लाबो दि जोंफोरो थानो थाखाय जायगा मोनदों, आमाइलाहानि थानो होदों, बेनो आंनि थाखाय जोबोद गिदिर बाथ्रा आब'। आरो गुबुनफोरनि बायदिबाथ' जोंफोरखौ रागासो जोंगौमोन, न' गैया मा गैया जोंहानाव थानो फैदों होननानै। नाथाय जोंहा आमाइ आरो आनैमोना बेफोरबायदि नङा। नुवाखै मालाबाफोर जुदि ना बेदर लाबोयोमोनबाबो गावसोरा जायालासेनो जोंफोरनोनो होजोबोमोन। खोबसो ना बेदर जाहोदों दे नोंस्रा मोजां आमाइ आनैमोना। थेवबोथ' जाखिनिखौ जाहोनो हायो बेखिनिखौथ' जाहोदोंना। सानसेबो फोरानना दोनाखै जोंफोरखौ। नुवाखै ना बेदरफोरखौ गावसोरा जायालासेनोबाबो जोंफोरनो जाहोयोमोन। जानो हागौ बिसोरो सानफ्रोमबो जोंफोरखौ नायै बेदरै जाहोनो हायाखै, थेवब्लाबोथ' बिसोरो जोंफोरखौ फोरानना दोनाखैना। थेवब्लाबो बेफोरबायदि न'फोराव थाबाय थानो हायालै, थैनांगोनसो बाला। जेखिजाया पुचुकु, जों गामिनि मानसिफोरा सोरबा फैगोन न'आव? जाग्रा लोङा फैबाय, राखावलाहाबो फैबाय, ओमफ्राय लुदुमि आब'लाहाबो फैबाय, ओमफ्राय बिबारि आब'ला फैबायना फैयाखैबा आं नुवाखैलै। जेखिजाया माने फैबाय आरो सोरबा सोरबि। माने भिखारिफोरा फैनो हायाखै। जोंहानि बायदि धोनिफोरा फैनो हादों आरो। मानो होनबा धोनि मानसिफोरनि आखायावसो फैसा दङ, आरो आखायाव फैसा थाबालाय गासैबो खामानियानो जाजोबो। दा भिखारिफोरनियाव फैसायानो गैया, बिसोरलाय बायनाय न'फोरखौ बोरै एसेबां थाबैनो लुनो हानो? नङा होनबा पुचुकु? बेखौनो एसेबां मिनिनांगौ जाबाय आरो। आं मिनिनो ओंखारोहाय बाला। हामालै आब', मालायखौ बेफोरबायदि भिखारि होननानै मिनिनो हामाथ'। मोजां गाज्रि नोंसो आंनिख्रुइ बांद्राय मोनथिग्रा जाबाय नामा थारमानेके? मोनथियै मा बिलाय, थेवब्लाबोथ' बेफोरबायदि भिखारि सिखारि होननानै मिनिनो हामाना। भिखारिखौलाय भिखारि बुङाबा माथो बुंनांगौ? जोंहाबो जुदि भिखारि जानायमोनबा होमबालाय आङो जोंहाखौबो बुंना लागौमोन भिखारि होननानै। जेन आंसो गावनिख्रुइ उन्दै आरो जेन गावगायासो बिब' आरो बिदि खामथारो बान्दर गथ'आ। जियानो जाया मानो आं दि न'आव सफैबाय बेनो आंनि थाखाय गिदिर बाथ्रा। भगबानिसो, न'फोरा माने ओरैबायदि गाज्रि बायखादों, नुबाथाय गोसोखौनो ख्ला मोनखांलायो आंहा। औलै आब', बेसेरा सनसुपितलाखौबो सिखावबाबो बोरैबाबो मोनलायलाङो आङो। बिसानि न'आबो बेफोरबायदि बायथारदों आरो। माने सनसुपिता गाज्रिबाबो बिमा आरो बिनानावनि थाखाय बोरैबा मोनो, आं दुखु मोनो। औथ' आरो दाबा बिसोरो अबाव थाहैदों? लुदुमि आब'मोना बिमायं लानाव दंहैयो। सोरहाबा न'फोरा ओरैबायदि गाज्रि बायथारदों। बेफोर न'फोरखौ फाहामनो थाखाय खम फैसा नांगोन दा। औथ' आरो दा गैयिफोरा अबाव फैसा मोनो देनाय? माबोरै फाहामगोनबा बिसोरो? दा जोंहा फैसा थानायखायसो। मालायबा गोनांफोरा न'फोरखौ फाहामनानै थाफैबायानो। औ, दा सनसुपितलालाय एसेबां थाबैनो फाहामनो अबाव हानो? थुरियाबो थांसै, जोंहाबो नानिमोनखौ नागिरहैनांगौ, दनजामोनखौ। थौ बिसोरबा आरो अबाव गोमाना दंना गैयाथाय? औलै बोरैबा मोनथारबाय आंथ' नानि आरो दुन्द्राखौ दिनै नागिरना मोनाबा बेसेबा दुखु मोनखागोन, बेसेबा गोसोखांखाबाय थायो आङो। आंबो आरो उन्दुनायनि सिगां सानफ्रोमबो गोसोखांखायो बिसोरखौ। औलै, हे भगबान, मोनबाथाय मोजां जागौमोन। हे भगबान इसोर, नानि आरो दुन्द्राखौ मोनबाथाय भगबान थोगि होलायगोनलै आङो। गय फाथै बावलायगोन आं।
न' सुरियाबो थांसै औ इसोर इसेबां गोबाब मालफवाया औलै आयै न' एसेबां गोबाबखा फेलौफोरानो थैलायलांगोन बे औथ' आरो बे गांजेमा गोसोम रानिया आजिखालि खामानिफोरखौ गोसो होनानैनो मावला मालाबा संख्रि नाङा मालाबा बानलु नाङा मालाबा मस्ला नाङा मालाबा थाव नाङा औलै आयै माबा आंबो गोथावखौनो मोनथाला सिगां एसेबां गोथाव जाखायोमोन नांलाहाय आंनो नांला बे सासे मानसिखौ नांला आंनो औलै आयै गुबुन रुवाथि लामारसिगोन दे मा जाखो आयंखौ सोंनो होनाया सोंदोंमोनहाय माबा मास मोनसेसोनि उनावसो फैगोननो बे गांजेमा गोसोम रानिनि संनाय खावनायफोरखौ जानोनो बासोबाय आं आरो आयै मोनसे बाथ्रा आङो गांजेमा गोसोम रानिखौ सिगांसो मोजां मोनोमोन अननो ओंखारोमोन दा माबा मोजां मोनला आं बारा अननोबो ओंखारला सोरबासो मोजां मोनगोन दे जोंहानियावनो रुवाथि थानानै जायो सोरजोंबासो लोगो जायो आरो मालाय आयै गुबुनफोरनि रुवाथिफोरा बेफोरबायदि नङा खुगा खुगा बुंग्रा जोंहानियासो माबा खुगा खुगा बुङो माथो औहाय नंमारगौबोथ' बेनिखायनो रुवाथिफोरखौ एसेबांबो सान्स नाङा मिथिगौना एसेबां अनना दिन्थिनो नाङा बांद्राय न'नि रखम खामबाथाय बिसोरो लाइ मोनोलै औलै आयै साला मालफुवाखौबो सावदो एसे मोजाङै सावनो हायामोन ओरैनो थावासो थांगारजोब्बाय सैमायाबोसो जानो हानाय नङा बे मालफुवाखौ एसेबां गोबाब जाथों दे गावगायानो जाथों मोनजादों इनि गथ' नालाय गोबाब गोफा जेबोखौनो मोना मोनजाबानो जायो औथ' आरो आयै सिगां जोंहा फार्स्ट टाइमाव बेखौ लाबोनायाव जोंहा आफेल आंगुर लाबोबाथाय माथो आफेल आंगुरानो जोबना थायोमोन न' बिनो खावना खावना जाबाय थायोमोन खोमा औथ' आरो मोनजादों इनि फिसा नालाय जाखागोन साला बे गांजेमा गोसोम रानिखौ आं दिनै रायगोन र' माबायदि ओंखाम ओंख्रि संग्रा जाखो जानो बायोना बेफोरबायदिबा ओंखामानो खुहाबा माबेलाय गोबाब संख्रि नाङि सानफ्रोमबो मोनसे गोरोन्थि जाबाय थायो मा नोमफा खर' सानबाय थायो बियो मा टेनसन दङ बिनिया जोंहानो आरामसे फ्रियावनो जायो लोङो थायो फैसाबो मोनो जेबो टेनसनानो गैया बिहा जोंहाबोथ' बेखौ फैसा होनासो लाखिदोंना खामानिफोरखौ एसे मोजाङै मावनांगौ नंगौ थर'आय सोरबा फाग्ला फाग्लाया बेफोरबायदि रुवाथिखौनो लाखिबाय थागोन दे खुगा खुगा हले नांनो हायो ओंखाम ओंख्रिखौ हले मोजाङै संनो हाया दिनै बेखौ मोजाङैनो रायनांगोन र' आङो आदाबोथ' गैखाया न'आव हाय रायना हो एसे रावबो जेबो बुङाना बेनिखायनो बांद्राय लाइ मोनग्रा जादों बेयो बांद्राय खर' गिदिर जादों आंबो न'आव थांगोन होननाया थांनायानो थायाखै र' सैमा रखम दंबाय थायो आंबो होखार हरजाबाबो माथो खालामबावनो आरो थांनो होनबाबो थांनो हाया फारसेथिंजाय आरो न'खौबो लुनो हायाखैनो बांग्रिङाव बायनाय न'खौ दा आमाइ लानावसो दंहैयो जोबोद टेनसनलै गांजेमा गोसोम रानि मायो लैथोसि आब' नों आंखौ रागा जोंदों नामा माथो रागा जोंनाय रखम नुदों गांजेमा गोसोम रानि नोङो संनाय खावनायाव एसे गोसो हो मिथिबाय ना मा बेलाय संख्रि गोबाब संख्रि नाङि मा बेफोरबायदिल' जाबाय दङ नोंनिया सानसेल' नङा सानफ्रोमबो आरो सानसेबो गोथाव ओंख्रिखौनो मोनजायाखै मोजाङै मैयाबो दाउ बेदर संबाय संख्रियानो नाङाखै आरो दिनै मालफुवा माखाखौ मा एसेबां गोबाबै सावदोंनो ओरैबायदि गोबाब जादों माने उदैनि फेलौफोरानो थैजोबगोन जानोनो हायाखै मिथिगौना गोबाबबो गोबाब ओरैबायदि गोबाबै सावदों नोङो मालफुवाखौ इसोर माने जानोनो हायासै नोङो जुदि जोंहानाव थानो गोसो खामानिफोराव एसे गोसो हो मिथिबायना गांजेमा गोसोम खामानिफोरखौ एसे गोसो होना माव मिथिबायना एसेबांथ' गोबाब जादोंना आंलाय माथो बारा गोबाब मोनाखै आब' होमबा जोङो थगायदों आरो मा नङा नोंनिबो थारमाने आइजों आंजों थगायदों आरो ना संख्रि गोबाब जानायखौ ओरैनो बुंदों आरो ना नङा लैथोश्री आब' माने आं बारा गोबाब मोनाखै बेनिखायसो बुंदोंमोन लैथोश्री आब' नोंसोरो आंखौ माने एसेबां सेया खालामगासिनो आंखौ माने एसेबां सेया जाखो नोंसोरो नोंलाय मानोथ' होमबा खामानिफोरखौ मोजाङै मावा थेवब्लाबो सिगां नोंसोरो आंखौ बेफोरबायदि खालामामोनलै एसेबां गोसायै बाथ्राखौनो बुंफेराखैमोन नाथाय दा नोंसोर आंखौ एसेबां गोरा बाथ्रा बुंग्रा जाबाय गावगायानो अननाय होबाबो अननाय होनायखौनो लानो रोङाबा नोङो जोंहानावनो थायो जोंहानावनो जायो आरो फारसेथिंजाय नोङो मास फैसा खामायगासिनो जोंहाथ' नोंखौ ओरैनो फ्रियाव खामानि मावनो लाखियाखैना
नोंखौ जोंफोरो रुवाथिबाबो रुवाथि रखमखौनो खालामामोन गावनि बिनानाव सानना लायोमोन आंबो आरो आइयाबो गावनि फिसाजो बायदि सानना लायोमोन नोंखौ थेवब्लाबो नोङो मोस्रोमजोंसो लोगो जोंहा आइखौसो सिखाव होनना बुंबावदों नोङो आइया नोंखौ गावनि फिसाजो सानना लायोमोन नाथाय नोङो मा आइखौसो उल्था खोजाना सिखाव होननानै बुंबावदों नोंखौ मा मोस्रोम लाहा जाहोदों नोङो जोंहानावसो जायो लोङो थायो आरो फैसा खामायो मोनथिबाय बिबारि बाजि लानो नङा साला अननाय होबाबो अननाय लानो रोङा जोंखौसो उल्था बदनाम होबावो आरो मोनसे बाथ्रा गांजेमा गोसोम रानि नोङो जोंहानाव थानांला नोङो मास मोनसेसोनि उनाव थांदो मा मास मोनसे नोंखौ बे साननैसोनि उनावनो नागार हरगोमोन जोंफोरो नाथाय जोंहानि गोदान रुवाथिया दानो सोलाबथ'वानो मास मोनसेनि उनावसो सोलाबगोननो जियानो जाया माने नोङो बे मास मोनसेखौ एसे गोसो होनानै खामानि मावदे आरो जुदि गोसो होनानै खामानि मावनो गोसो गैयाबा नोङो थांदो गाबोननो थांदो नोङो आंखौ लैथो सियाबो एसेबां गोसोआव नांनाय बाथ्रा बुंलांबाय नाङा दे आङो बे मास मोनसेखौबो थाला आं गाबोननो थांसै हेलौ आयै आइ गांजेमा गोसोम रानि मा खालामदों दंथ'यो ओरैनो मा ओंखाम संनो जाथ'वाखै नामा जासिगोन र' ओमफ्राय आइ नोङो फैगोन होननाया मा फैमारसिगोन नामा आंनिबा आइ गांजेमा गोसोम रानि नोङो फैयानो साबसिन जागोन नों बेयावनो था लागिबा जोंहानि न'खौ फाहामबाथाय नोङो थांनो हागोन बेयाव फैनाङा नोङो आइ मानो थानाङा जाखो आंलाय नोंसा आमाय आनै मोना जोंफोरखौ बेसेबा सैया खालामगासिनो आइ मा आइ गांजेमा गोसोम रानि फार्स्ट टाइमावलाय जोंफोरखौ मोजाङै माथो होयोमोन दा गोबाव जाबाय नालाय जोंफोरखौ बेसेबा सैया खालामबाय थायो एकदमबारे थानोनो गोसो गैला दा न'खौबो फाहामनो थाखाय फैसा थाइसे गैया आखायाव दा आं बेसेबा टेनसनावसो दङलै आइ नोङो फैनांला दे नोङो बेयावनो था नोङो बेयाव फैबाथाय नोंबो सैया खालामजागोन जेनथेन जोंहानि बायला जिला न'खौ एसे फाहामनानै थाहैनो हाबाबो जागौमोनलै दा आइ आङो फैसासो दाहार नागिरगासिनो 10,000सो मोनबाबो न'खौ फाहामनो हागौबानो जेबो टेनसन गैलामोन आइ दा नोंसा आदा मोनाबो ओरैनो थालायलायबाय थायो नालाय जेबो खामानिबो मावा बेनिखायनो जोंफोरो सैया खालामजायो आरो नोंसा आफायाबो दाखालि हागौ रखम माइ खामला हानो थांबाय गैया लोमजानासो दङ आइ नोङो फैसा मोननो जाथ'वाखै नामा 5,000सो मोनबाबो जागौमोनलै न'खौ जेनथेन फाहामग'नो हाबा टेनसना एसे खम जागौमोन आंहा बेयाव जोंफोरो सैमा रखमसो बाहायजाबाय थादों मोनथिगौ ना नोङो फैनाङा मोनथिबायना बेयावनो थाथ'